manjangnai jotono ani khakaham tai hamjangmani yaparo takurok bilaikai khanangmani kok chino moncho mia tangjangmani mia horo samung sitra tangnai rok chino moncho no subairi rikha tini punggo taisa seng moncho no sungsawoi seng tini pandama khlaika omo simia गोबां मा जागाव गारि जों रिजार्भ खालामनानै दिनै फुंगाव गारि फाइनानि सलिया सिकिरजामनि बागै गोबां मा पाराव ता थांनि हेनि सिकिरजाखा एमनकि अ खुमुलुं आमचाइनि बररनो बता नखर दिहनै मिया हरनि सिमि तिनि फुंजरा गोबां थाय बररनो सिकिरजाखा आबनि बागै सिनि गोबां मा जागानि गारि लुकुरा जिनि समर्थन खालायनाय रक फाइना मुसुंफानो तिनि फाइमालिया अमसिमिया तिनि जों तेव गोबां मा फाइयाव आंखौ खोनाफैका आकक रुनो आं साननानै नालिया तामो हिंगाखाय लामाव बुसु बेसे बेरे ओइ तंमा फानो केसेटनि बिसिंति फानो जों तिनि और पान्दा खालायमांखा अ पान्दा खालायमांनो जों खोफ्लायंखा मना जों खोफ्लायंखा तांगै तिनि तिनि टिवाइपिसि नि जनसभाव तिनि कासुजाखा बरक साइमांखा बंनि याफातनाबा हा करिका कामिवा बंनि सापतार करिका कोनो जागा बरक काबो खांगै बररकनो मिटिं गति खालायमालिया आबनि बागै बरक जखन दिशा हाराङै थाङो तामा खालायनाय थाङो आफ्रो बरक कबर वाइजावै थांखा कबर वाइजावै दंखा जों साइमानो तिनिनि पान्दाना कासुना बागै मियानि सिनि साबो केबेलनि दं साबो लामाव कासुमै दं जों बेबाक न साइमानो नरगसियो आहायबानो तिनि जेवर फाइनाय रक नरं मसेकना फान गनां बरंना फुनुगै रिखा तिनिनि अजन सभाव फायै आव नरक जेसेकपानो सिकिरि तंनि नरक जेसेकपानो गय तंनि जों केबनो किरिया जों केबनो लाचिया सिनि मानथायनि बागै जों सभा खालायनाय हिनै नरक फायदैखा तिनिनि अ पान्डाव चीनी डेपुटी सीएम जिष्णु देव बर्मा फाइनानि को ब दिल्लीनि बबे कन्ट्राक्ट का ब तिनि जुडिस फाइमेका खाना फुंगो चीनी सम्मेलनो फाइनाय चीनी मिजोरामनि चीफ मिनिस्टर मिस्टर जुरामथांगा ब फाइनानि तंमानि बने आरो बाजेट सेसननि बागै ब फाइमालिया बिनि भिडियो जे स्पीच रिमानि अबब जों तिनि अर चेष्टा खालायके फुनुंनानि बागै आहायबानो जों फुनुगै माले बिनि भिडियो स्पीच तंगो बरहका चीनी बरम गनां बीके रांखल न जों पाठक चीनी एडवाइजर ब तेनबिन ब प्रेसिडेंट एकाय बन जों मिजोराम पाठका पाठकै फातिरिका ब गसिका फाइनानि जत किसुनंग थाइका ब सापुर बन साइ खोनारवानो एंगाकाय जों तिनि मन खातं थगो चीनी बुबग्रा चीनी अमानथानि सभाव तिनि फाइमानदा फाइका चीनी आसाम हासदेनि चीनी सभा खालायनाय चीनी बरम गनां अरबिन्द राजखुवा अ केसेटनि बिसिंति फानो जरार ओइ चीनर तिनि फाइसक पाइके चीनी लुकरंनो अ सभानि लामाव जों बाय बाक्साकाय तंनानि बागै बकं नारांना बागै फाइका तिनि मणिपुरनि चीनी एनआईडीपी नि अजमार बर तिनि फाइसक पाइका बरनो जतननो बिलाय बिलाय खाय थाका हामाया फारो आबनि बागै चीनी बीके रांखल बेलायखे गरम गनां ब चीनी कगनावै मिजोराम थांगै फातेरिका तिनर फाइका बन ब आंगानि खुलुमाया फारो बन बेलायखे हामबाय मारिवो बतेबा आयुग्लगै चीनी अ सभाव थांगै अ सुंसानि चाटिंगै तंफुन ताकुरक तिनि आनि कक सानानि जराया
তিনি চিনি নারওয়াই রঙে খানিছে কখনো নাই aboni bagai angani pogrok bibiya jorabo kisa aboni bagai jara fataro tabo guri tong nai takhok songna jotona bisingo phainani bagai ang kobok jawo asek sawoina jotona na khaka ham tai hamjai maya phare ani kogorona muthakka jotona na hambai tiwai pisi ayug lokhon tiprasa ayug lokhon